চৰকাৰে এক ডাঙৰ বৃহৎ গণ আন্দোলনৰ সন্মুখীন হ'ব লাগিব। আমি মিয়া ছাত্ৰ পৰিষদে গোটেই অসমৰ লগত দিল্লী গোটেই ভাৰতবৰ্ষ কঁপাই তুলিম। সৰু মানুহে যদি 1932 পৰা বড়ো আন্দোলন কৰি 35 লাখ মানুহে বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে, তেনেহ'লে 140 লাখ মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। পুনৰ সংস্থাপন দিব নালাগিব, নহ'লে আমি মিয়া সাহিত্য শাসনৰ দাবী উঠাম আৰু মিয়ালেণ্ড বুলিও দাবী কৰিম। আমি रायजोफोरनि बे गथ'खौथ' दाखालिनिफ्रायनो निउसफ्राव नुबाय थादों जानांगौ, मानो होनोब्ला बिराद भाइराल जादों। माने 35 लाख बर'आ जुदि आसामाव थानानै जुदि बर'लेण्ड दाबि खालामनो हायोब्ला 1,40 लाख मियाफोरा माने मियालेण्ड दाबि खालामनो हाया। भारतखौनो सोमावग्लुंगोन जादों मा आसामल', नोंगौबो सोमावजागोनबो। मानो होनोब्ला जोंनि बर'फ्राथ' बिसिनि 1 कोटिनि थानाय लानजायनिजोंबो समान नङा, जा 40 लाख 35 लाखल' बावनो। होमबा सानना नाय, होमबा बे दायनिगिरिया सोर? जोङो निउसफ्राव मोनबाय थायो। मानो होनोब्ला जेब्लानोखि कंग्रेस बिजेपिनि खोथा सावरायलायनाय जों नायबा जों नुनो मोनो जाहाथे भटार बेंकनि थाखायनो थारमाने बिसोर माने भट बेंक बुथुमो जाहैदों आरो जिरायहोयो। आरो बै जिरायग्राफोराबो जे मोनसे भटारनि थाखायनो जुदि हा जिरायनो जायगा मोनो, बिदिब्लाथ' बिराद रंजानाय मोनगोन बिसोरो। सासेनि जायगायाव आरो 2 3 बिदिनो बांबाय थागोन। बांलादेशनिफ्राय ओंखारबोनानै जाहाथे जोंनि आसामफोराव हाबफैयो बा गुबुन जायगायाव हाबफैनाय लोगो लोगो भट बेंकनि थाखायनो माने जाय पलिटिशियानफोर बिथांमोना भटार लिस्टआव सोना होसिगोन आरो भटखौ देरहानो थाखायनो बेबायदिनो आधार कार्ड पान कार्ड, माने जोंनि आसामाव जोङो जेरै भटार आइडि पान कार्ड जोंनाव दं बिसिनावबो दं, आरो जाय एड्रेसा जोंनाव दङ बिसिनावबो दं। आरो बेजोंनो लोगोसे देरहाखांनायनि उनाव रेशन कार्ड न' बां होसिगोन, गासैखौबो समान अधिकार होसिगोन। आरो बे आसामनि सिङाव फैनानै जोंखौ बेबायदि बुंनो हानाय बोलोखौबो सोर होदों? जोंनि सरकारानो होदों। जुदि सरकारा भटार लिस्ट, भटार आइडि, आधार कार्ड जुदि बिसोरनो होआमोनब्ला, होमबा बिसोरो बोरै बेयाव जायगा मोनगौमोन देलाय? बिसोरो बानायना होनायखायसो जायगा होदों। बे मोनसे भटारनि थाखायनो माने जोंखौ धंस' खालामगोन आरो, नंगौना नङा? बेबायदि माने दावराव दावसि खालामगोन। ओंखायनो बे दाया रायजोफोर गासैबो सरकारनाव दंजोबो, सरकारा जायगा होनायखायसो दङ। মিয়ালেণ্ডৰ হোৱাততো কোনো আপত্তি নাই, কিন্তু মিয়ালেণ্ডটো আমি বাংলাদেশত পাতি দিম, আমি হেল্পো কৰি দিম। Mr. Chief Minister, বাংলাদেশত বহুত মাটি আছে, আৰু যদি বাংলাদেশত কষ্ট হয় আফগানিস্তানত বনাই দিম।